खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बीटीसी पलिटिकलनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट विधानसभा बिसायख'थिनि खालारखौ मैया दाख्लैसो फोसावदों आरो फोसावनायनि सानसे साननैनि उनावनो उदालगुरि जिल्लायाव राजखान्थिनि फोथाराव गाग्लोबलायनाय गेटिकि महलखौ लानानै डिमाकुसि ओनसोलाव थानाय गेटिकि महलखौ लानानै बे समाव दुंहाव थासारि बीपीएफ आरो बीजेपीनि माखासे मददगिरि एबा सोद्रोमा एबा मेम्बारफोरा ज' जानानै इउपिपिएलनि सानै दैदेनगिरिखौ गिलु बालु गाग्लोबदों होननानै बे समाव जोंनिसिम खौरां सफैदों। अनुप दैमारि कालिंगुर ब्लकनि नेहाथारि एन्टनी बसुमतारी बिथांमोनखौ गाज्रियै गाग्लोबदों बीपीएफ आरो बीजेपीनि सोद्रोमाफोरा होननानै बे समाव जोंनियाव खौरां सफैदों, जेराव अजद सफैदों गेटिकि होननाय गेटिकि मुंनि महलनि थाखाय बे जाथाया जादों होनना बुंदों, जेराव अनुप दैमारि मोना गोलाव समनिफ्रायनो बे गेटिकि महलखौ आयेन बायदियै बाला अन्थाइ खुरनाया सोलिगासिनो दंमोन, नाथाय आयेननि बेरेखायै जुर जुलुम बीजेपी आरो बीपीएफनि माखासे सोद्रोमाफोरा बे गेटिकि बारि होननायनि जा महलनि बाला अन्थाइखौ जावखुमा फैनायाव बेफोरबायदि गाग्लोबलायनाय जाथाया जादों होननानै बे समाव सोराङाव फैदों। बे समाव इउपिपिएलनि गंनै गारिखौ गाज्रियै बुख्रुबदों, लोगोसे एन्टनी बसुमतारीखौ बोलेरो गारिजों डाइरेक्ट सौग्राव होदों एबा बोलेरो गारिजों एटेक खालामदों एन्टनी बसुमतारीखौ। दा एन्टनी बसुमतारी बिथाङा गाज्रियै जोखोम जादों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। अनुप दैमारि बिथाङाबो गाज्रियै जोखोम। बे समाव AS27F3220 आरो लोगोसे गुबुन मोनसे गारि हुन्डाइ क्रेटा आरो बेनु गारिखौ बे समाव बीपीएफ आरो बीजेपीनि सोद्रोमाफोरा गाज्रियै एटेक खालामनानै बुख्रुब सुख्रुब खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिसायख'थिनि सिगांनो जेराव बिसायख'थिनि जा खालार बेखौ मैया दाखालिसो फोसावदों आरो बेनि उनावनो डिमाकुसि एबा भेरगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय बे समाव गेटिकि बारि महलखौ लानानै गोबां दुंहाव थासारि। बे समाव एन्टनी बसुमतारी मुंनि इउपिपिएलनि सोद्रोमाखौ बोलेरोजों डाइरेक्ट होख्रेमदों होनना बुंदों। डाइरेक्ट जेराव गसंबाय थानाय एन्टनी बसुमतारीखौ उनथिं फैनानै बोलेरो गारिजों डाइरेक्ट एटेक खालामनायनि बे समाव अजद फैदों। लोगोसे अनुप दैमारिनि जा गारि दा भेनु गारि, बे भेनु गारिखौबो बुख्रुब सुख्रुब खालामनायनि अजद। बे समाव मिथिनाय बायदिब्ला जोहोलाव बर' सेन्ट्रेल इयुथ भाइस प्रेसिडेन्ट बिथांनि गारिखौबो बे समाव बुख्रुबनायनि अजद एबा सोराङाव फैदों। बे समाव फिन फोरमायबावोदि विधानसभा बिसायख'थिनि सिगांनो बिसायख'थि फोसावखांनायनि उनावनो गाग्लोबलायनाय जाथाय बे समाव सोराङाव फैदों। इउपिपिएल कालिंगुर ब्लकनि नेहाथारि अनुप दैमारि बिथांखौबो बे समाव गाज्रियै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया नायलांदों एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों माबोरैहाय गाज्रियै बुख्रुबदों इउपिपिएलनि गारिफोरखौ। बे समाव अजद दैखांदों दि बिथांमोना एबा अजद दैखांनाय बायदिब्ला बीपीएफ आरो बीजेपीनि सोद्रोमाफोरा बेबायदि खालामदों होननानै बिथांमोननिफ्राय बे समाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों।